खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक साबस्क्राइब खालामदो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। गसाइगाव बिधान सभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि गोबां बिबांनि भटजों देरहासार जागोन बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'। बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि आसाम अरुनाचल राजालामानि गेजेराव सिमोनलिगुरि गामियाव एएस 12AB 3839 किया गारि गाज्रियै गाव हारसिंनो गाहाय लामानिफ्राय गोग्लैलांदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय रत्नाटार ओनसोलाव बड'लेण्ड कारेटेक ड एस'सिएशननि बानजायनायाव बि टि आरनि हालामनि गुबुन गुबुन जिल्लायाव लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे रोंगौथि गोनां खालामनो थाखाय रोंग'सायगिरि एमपि फरायसालि फोथाराव गंसे काराटे फोरोंथाय मिरु गायसनदों। कुम्ब्रिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै कुम्ब्रिघाटा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाइमोनफोरनि जथुम खुंदों। बाक्सा जिल्लानि एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया बेखेवनानै होनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'। गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। साननैसो सिगां सनितपुर जिल्ला बाथासिपुराव जानाय जाथायखौ मख'देरनानै लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय अराय गोजानाव थानो थाखाय खावलायो। बर' माहारिनि दाफुंनायाव लाइमोनफोरनि बिफावनि सायाव गुवारै फोरमायनानै गुनगोनां सोलोंथाइखौ आरजिनो हायोब्लासो आथिखालाव साफ्रोमबो गावनि आथिङाव गसंथानो हागोन होननानै रोखायै बुंथियो। बड'लेण्ड मिडिया एस'सिएशननि नेहाथारि बड'सा दैमारिनि खौरां मेल। जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव आं तामुलपुर बियाबनिफ्राय 70,000 बांसिन भट लानानै देरहासार जागोन बे बाथ्राखौ बुंदों गणेश कछारी। बिटिआर गोरोबथानि उनावबो जेबो जौगानाय गोहोम गैयै गोग्लैसोनायनि जाउनबिल गामियाव दावबायफैदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'। बिथाङा एमएलए जयन्त बसुमतारी बेंटल सुबाइजारआव मडेल आइसिडिएस क्रिएटरनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों।